खुलुमखा आं सुजित त्रिपुरा जतन लामशो आनी यूट्यूबो कताल ब्लॉगिंग ताई लेटेस्ट अपडेट नि बागै आनी यूट्यूब चैनल न सब्सक्राइब खलाइदी लाइक खलाइदी शेयर खलाइदी ताई जतनी साय मोस्ट इम्पोर्टेंट बेल आइकन सिन्ना ताप यूट्यूब नाय तंग जत खापनि ताखौ ताई बुखु नरक साइमानना नरकना ओ यूट्यूब अपडेट रोगो गानागनि डिफरेंट टाइप नि वीडियो रखनो तिनिनि अपडेट स्पेशल अपडेट तामनि बागै हिंका सिनि त्रिपुरा कायसा जरागा नॉर्थ ईस्ट नि बिसिङो ओवरऑल सिनि इंडिया नि बिसिङ कोरोना फ्री स्टेट तंगमानि बा सिनि बा ताबुक तुरुके सिनि त्रिपुरा कोरोना पॉजिटिव बाङै तंगमानि जों नुजाबै दङ आबुनि बिसिङो जों थांनाय साल दङ सिनि त्रिपुरा जुग खरकसा फाना बा त्रिपुरा सारानि बिसिङ कोरोना पॉजिटिव मानजा माने नुजागलिया नरक साइमान खना थांनाय साल दङ मियानि सिगां जराति टोटल 156 केस सिनि त्रिपुराखौ तंमानानि कोरोना केसेस आबुनि बिसिङ एक्टिव तंमानि निनि खरकनि जेटा फातर तंग रिकवर 29 तंमानि एक्टिवली तंग इनके गानागिनि एक्टिव कयजन आबु नरकना सानाय गानागिनि मियागो एबा केबा तिनि बरक थांनाय साला चुराइबारिनि सिमि गुवाहाटीनि सिमि बरक किफिल माने बासो खायै जों जेटा मानखा नरक साइमानो फातर हास्तनि सिमि जारा त्रिपुरा हास्त फाइनाय जतन आसामते त्रिपुरा बॉर्डर चुराइबारि जतनि टेस्ट अमि दङ जुदि बरनि टेस्ट अमानि परे बरना होम क्वारंटाइन 14 दिन नि बागै तनि जगो आबुनि यागल बरनि सैंपल कलेक्ट खाय जुदि पॉजिटिव अंखे बरकनो जीबी एबा केबा भगत सिंह ओ जागाव बरकनो बरनि साखाम नायखौ जागो कोरोना पॉजिटिव रंग साखाम नायखौनो के ताबो मिया तिनि फुंगनो जेटा अपडेट दङ तिनि फुंगो टोटल 11 जन हाइनो हाइ सिनि त्रिपुरागो कोरोना पॉजिटिव केस मानजाखा के टोटल 11 जन जेटा 625 625 जननि टेस्ट खालामनानै बिसोर 11 जन कोरोना पॉजिटिव तिनि मानजाखा इनके ओ 11 जन कोरोना पॉजिटिव मानजाक मानि परे ताबुक सिनि त्रिपुरागो एक्टिव कोरोना केस अंका 136 एक्टिव ताबुको कोरोना तंको 136 ते टोटल कोरोना केस अंका 167 खरकनि आउटसाइड दङ ते रिकवर अंका 29 इनका आबुनि बिसिङो जेटा जों तिनि साइमानखा 7 जन यानी कि 7 कोरोना पेशेंट अंका BSF 86 बैटेलियन नि ताई 4% अंका सिविलियन और 4% नि बिसिङो खरकनै गुवाहाटीनि सिमि किफिल मानि ते खरकनै अदर स्टेट नि ड्राइवर तंगमानि सो ओवरऑल अंका 4 जन सिविलियन और 4 जन सिविलियन नि बिसिङो खरकनै त्रिपुरा हास्तिनि बरक ते खरकनै अंका फातार हास्तिनि सिमि जेटा त्रिपुरानि लुकरंनो किफिल लुबै रुमानि माने फाइमानि जे बाजबाय बरक सिनि त्रिपुराको इका ओवरऑल जति नायखा ताबुक 625 टेस्ट नि बिसिङो 11 जन पॉजिटिव 11% पॉजिटिव मानजाखा इनका आबुनि बिसिङो जों आबुबो साइमानो आमबासा एबा केबा दलाइ डिस्ट्रिक्ट न अलरेडी रेड जोन खाइजाक अदर स्टेट अदर डिस्ट्रिक्ट न तब ऑरेंज जोन तंग ग्रीन जोन तंग सो फाइदि जों तिनि जे खरकसा जों तिप्रासा खरकसा मानजामानि बनो थाङै साखाम नायखौ नायरक फुङो थाङैनो लग बिनि आरो पॉजिटिव मानजामानि यागल बनो जीबी साखाम नगा एबा केबा भगत सिंह हस्टेल बरनो ट्रांसफर खालामजाखाय एम्बुलेंस बे बाक्सा आरो बिनि ताबुक चिकित्सा सलिनाय एबा केबा बिनि साखाम नायखौ जानाय फियाकबा ओ भिडियोनि बखाक्तै आं जत लुकुरंना आबनो पयना मुसो नरक कोनो धरनेर सोशल मीडिया रग लाइक फेसबुक व्हाट्सएप रग कोनो धरनेर भाइराल ताखाइदि आवहाय न्यूज रग फेक न्यूज रग विशेष खलायै इम्पोर्टेंट कक जे गवर्नमेंट ऑलरेडी एसमा लागो दं सिनि त्रिपुराको सो केबोनि पेशेंट नि मुं नरक मेंशन ताखाइदि पेशेंट नि थाय पेशेंट नि पेरेंट्स नि मुं पेशेंट बो जागानि बिनि डिस्ट्रिक्ट बो जागाव आबरकबो नरक मेंशन ताखलाइदि जुदि आवहाय मेंशन खलायके नरक स्ट्रिक्टली नरकनि बागै नायमाथां नायखौनायनि सिमनि नरकनि एगेन स्ट्रिक्टली एक्शन ना हाजानाय सो बी केयरफुल नरक कोनो धरनेर आवहायके विदाउट गवर्नमेंट एनाउंसमेंट सारा नरक कोनो धरनेर बिनि मुं रगन खरि फेसबुक भाइराल ताखलाइदि व्हाट्सएप रगबो भाइराल ताखलाइदि जुदि नरक साइमानिनो तंदि सिरिंखे फेक बा फेसबुक व्हाट्सएप र आतिके भाइराल ताखलाइदि कोरोना पेशेंट कोनो आबो टेररिस्टिया जों बरकनो जत्न खलायै थानसा खलायै जबामा खलायनाय मा बसालायनाय तिनि खरकसा बुखुब जुग हिन्दी त्रिपुरासा खरकसा अंमानि यागल खाखलायबो दाक्तिनो हामनाय नरकबो बिनि बागै प्रे खलायदि आंबो प्रे खलायो सो खापानि ताखोताय बुखुबसो ओ भिडियो ओ जागावनो मथांनाय नरकनो फुनुंनाय ओ फुटेज रग एबा केबा साखाम नायखौनाय बदरक तामो कक साका तिनि जे
খরকসা টিপ্রা जों मानजां माने बनो जिबि साखामनो रहरमानि आगला আবুনা নরকনা খাইনা হাই কয়थिনাই নরক কোনো ধরনের ফেসবুক হোয়াটসঅ্যাপ রক ভাইরাল তাখাই দি বিনি মুং রক বিনি থাইনি মুং রক বিনি এইজ রক এবা খেবা বিনি পেশেন্টনি যত ডিটেল ফুটেজ ফানো নরক ভাইরাল তাখাই দি আবু নরকনি খানি রিকোয়েস্ট তংনাই তা গানাগানি আবুবো রিকোয়েস্ট তংনাই নরক যদি আবু হাইকে লেটেস্ট আপডেট মাননা মুসুকে ভিডিও নো সাবজাকে লাইক কমেন্ট সাবস্ক্রাইব শেয়ার খাইদি ফাইনাই সাল রকতাই বা আবু হাইকে লেটেস্ট ভিডিও মাননাই সো বেলেখানা হামবাই কুদুমা জরা রুমি নাইতা মানে ফাইনি जों ফুটেজ নাইলাই ও ভিডিও ও জাগানো ভাইরাল Berapa kali? Mana opor kita luar berapa kali? Kungkop Facebook. Berapa kungkop tu? Taruh tu. Itu taruh. गुवाहाटीनि फाइमाने 2 दिन माने बिसिंगो बनो पजिटिव नै साइमानै तिनि सरकारि भाबे बनो आगरतला पाठक जाखा जों ताबक नाय दङ जारा बबाय जारा संस्पर्श माय बनबो इमिडिएटलि न जों बनो चिन्हित खायै बनो पाठकन व्यवस्था जों खायनाय सर हिंगे नामे मो आमचाइरगो ताबुक बो फाइमानि जे नखुंगो नखुनि बरडगो हातिरगो फादा फाइका एका फायाव बाहाय थामा अलरेडी बिनि बाबु फाइजाक तिनि बो चौमनिओ फायै चारक नंगै বিভিন্ন কয়েকজন বাই মালাই থাঙ্গাও হাঙ্গাই ও বড়রনো তাবুক চিহ্নিত খাयै जों ताबुक इमिडिएटलि न बरनो पाठकन व्यवस्था खायनाय जों तिनि फुङाव खबर मांखाब मिया सारिको 5टा दिके जराइबारिओ आयंनि हयते अंको फाइका बास बाय फाइका जराइबारिनो हयते अंकाय बर कायसा बिक्रम देबरमा हेनै अबिचरननि बिनि गारि बाय फाइलायका अंके बर 9:30 रगो उत्तर महारानीपुर बिनि नगो बाथागै अंकाय तिनि फुङाव अंके जों खबर मांखा बिनि पजिटिभ हेनै रिपोर्ट मानमानि लगे लगे न जों हेल्थ टीम रक थाङै बनो भगत सिंह यूथ हॉस्टेल कोविड हॉस्पिटल आगरतलाव जों बन रेफार खायरहका सर आ जागाव जे बनि नगनि ओ आमचाइनि गानागिनि हातिरगो बरंनि नखुनि बरले नखरमानि अबहाय बारियाव बाना मानखा मिया हरो 9:30 हरसे सकपायमबा बनो अंखरमानि रखाय आं निजेनो पर्सनली बनो तिनि फुं 6:30 रगनो फोन खाय बो बाय पर्सनली कक सागा बसाव ब फातारगो ब अंखरियाखौ अंकाय बिनि बाबु संगदे अंखरका आबो साइमियाखौ ताबुक थाङै आं सोङै तेबो डिटेल्स सानाय